हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै जोंहा फार्स्ट सेम आरो थार्ड सेम 2022 बेटसनि जोंहा एरियार आरो बेटारमेन्ट फर्म फिलापआ जोंहा गोबां सार्भार डाउन जादों नालाय एकदम जोंहा नाजाबाबो हायाखै दै बेखायनो आङो अफिसावहाय कल खालामना सोंहरदोंमोन माबायदि रेसपन्स हरखो आं नोंथांमोननो खोन्थानोसै दै माब्ला जागोन आरो लास्ट डेटखौ बारायगोन बाराय आं नोंथांमोननो खोन्थागोन दै जोंहा फर्म फिलापनि लास्ट डेटआथ' गाबोन नालाय जुदि गाबोनसिमाव खालामनो हायाबा जोंहा गोबां सानगासिनो दं नङा होमबा गाबोनसिमाव खालामनो हायाबा जोंहा फरायनाया बरबाद जागोन थ' बिदि साननो जानो हागौ थ' जोंहा दाहाय सार्भार डाउना गेगन होनदों दै नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंबानो जाबाय जोंहा मैयानिफ्रायनो गोबां सार्भार डाउन जादों मैयाबो सानसे नाजाबाय हायाखै दिनैबो दहाय फुङावल'सो दसे गेवदोंमोन खिन्थु होमबाबो अनलाइन पेमेन्ट दाननायनिया गेवाखैमोन दै ससेखौलाय खालामनो हायो खिन्थु पेमेन्ट दाननायखौ हायामोन दाथ' टटेलि बन्द' जास्ताबाय लगिनानो जाया थ' गोबां नाजाबाय थादों खिन्थु रावबो हायाखै गोबां गोनो गोथो जागासिनो मानसिफोरा दासिमबो हायाखै जोंहा लगइन खालामनायावबो प्रब्लेम जादों दे जोंहा लगइन खालामनायाव इउजार आइडि आरो पासवर्ड होबाबो जोंहा लगइन फेल खोन्थायो दे पासवर्डआ जाबाबो लगइन फेल खोन्थायो आरो बोरैबाफोर लगइन खालामनानै ससेखौ खालामलाङोब्ला बे पेमेन्ट दाननायाव थाबथाहैयो दे पेमेन्ट दाननायावहाय लिंकआनो अपेन जाया बेबायदि जागासिनो सार्भार डाउना गोबां बेले बेजे एकदम प्रब्लेम जागासिनो बयबो साननो जानो हागौ खालामनो हागोन ना हाला बयबो सिन्था जागासिनो आरोना लास्ट डेटआथ' गाबोननोमोन नालाय जोंहाथ' लास्ट डेटखौ बारायाबा गाबोन लास्ट जायोब्ला खालामख'नो हायाबो जानो हागौ सोरबा दा दिनै बेलासियावहायनो इभिनिंआवहाय सार्भारखौ थिग जागोन बायदि बुंहरदों बिथांमोना कलावहाय खिन्थु जायाब्ला गाबोननो लास्ट डेट जायोबा गोबां हाखु दाखु जागोन आरोना खालामनो हाख'नाय नङा बेखायनो जोंहा लास्ट डेटआ बारायनायनि चान्स दं आरो आंनि बायदिबा खिन्थु बारायाबो जानो हागौ दै आंनि बायदिबासो आं खोन्थादों नोंथांमोननो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आं कल रायलायहरदोंमोन नालाय थ' माबायदि रेसपन्स हरखो नोंथांमोना खोनासंदो आं दायो जिखिनि मिन्थिदों बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों दे नोंथांमोना खोनासंलांबाय थादो हेलौ गुड आफ्टारनुन मिस হয় फर्म फिलापआ जोंहा लास्ट डेटआ बारायगोन बारायाथाय मा सेमिस्टारनि दायो माने थार्ड सेम एरियारनि थार्ड सेम आरो फार्स्ट सेम थार्ड सेम आरो बेखौ नटिस मोनगोन दे जाबा दाथ' ओमफ्राय सार्भार दा एसे बिजि जागासिनो ना सार्भारा थ' माला बेखौ थिग जागोन बायदिथाय इभिनिंआव एप्लाइ खालामनो ट्राइ खालामबानो जाबाय जागोन मिस औ दे आं आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय एनएसपि स्कलारशिपनि माखासे आपडेट लाबोनो नागिरदों दे नोंथांमोना थांनाय बोसोरनि एप्लाइ खालामनायखौ बेसेबां मोननो हागोन एमाउन्टखौ जा नायनो हासिगोन दे आं नोंथांमोना भिडिअ लाबोगासिनो दं नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय जाय एक्साइटेड जादों नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरदो आरो जा माला खै थारिखआव मोनगोन आं बेखौबो खोन्थागोन दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंनि माखासे आपडेट्सखौ मोननो थाखाय बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय नोंथांमोना बेबायदिनो स्कलारशिप आपडेट बायदिसिना गभर्नमेन्ट स्किमनि आपडेटफोरखौ मोनबाय थागोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय